बेबायदि थासारिया मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार समाव 5 बोसोर सरकार दैदेननाय समावहाय बेबायदि मोनसेबो थासारि जों नुनो मोनाखैमोन। जोङो दिनै नों बिपिएफआ देरहानायनि उनाव बमा बेरहोबाय, नों इउपिपिएलआ दिनै देरहानायनि उनाव सोरखौबा गावथारहोबाय। बमा बेरनाय नङा होमबा? बमा बेरनायनि दावराव जादों जोंहा बिटिआरआव बा बिटिसिआव क'क्राझार साइडजों नङा होमबा? दा बेयाव बमा बेरनायनि दावराव आं बेनिनो सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों। नोंथांमोनहा जायो जाया निस्सय खोनासंगोन होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे आं गोबां खोनागासिनो दङ माने बमा बेरनायनि दावराव जोंहा दाख्लैनिफ्रायनो ना। दा बेयाव गोबाङानो गोबांथार बुंगासिनो दङ, सोरबा एनिथिं एमजिआ इउपिपिएलखौ होदों होननानै बुंदों, बेफोरबायदिबो पस्ट खालामदों आरो लोगोसे प्रकाश नार्जारि बिथाङा बा इउपिपिएलनिनो जाहैबाय बिथाङाबो, लोगोसे इउटुबार बिथाङाबो माने हाग्रामा सरकार फैनायनि उनाव अर्थात बिपिएफआ देरहानायनि उनाव बमाया बेरदों। दा नोंथांमोना मा बुंनो सानदों बा मा फोरमायनो सानदों आं बेखौ जेबो मिथिया, नाथाय आंनि साननायखौ आं बुंनो सानदों बा फोरमायनो सानदों, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। मोजां जायो बा गाज्रि जायो बा बिनि गेजेराव आं बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निस्सय आङो गासै बर' रायजो राजानिफ्रायनो निमाहा मोनगोन होननासो आं गिबियावनो निमाहा बिग्राय थाबाय। दा बाथ्राया बेनो जिथुनाखि जोंहा क'क्राझार जिल्लायाव बा जिथुनाखि बिटिसि ओनसोलाव बमा बेरदों हाग्रामा महिलारि देरहानायनि उनाव बा बिपिएफ दोला देरहानायनि उनाव, दा बेवहाय गोबांथार जोंहा इउपिपिएलनि मानसिफ्रा किसुमाना बुंनो जानांगौ बा बुङाखै जानांगौ, थेवब्लाबो जोंहा प्रकाश बिथाङा बुंदों, प्रकाश नार्जारिया ना। प्रकाश नार्जारि बिथाङा बिपिएफ सरकार देरहानाय लोगो लोगो अर्थात हाग्रामा महिलारिया देरहानाय लोगो लोगोनो हाग्रामाया सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बिपिएफआ सरकाराव फैनाय लोगो लोगो बमा बेरदों। बिनि मिनिङाथ' मा? बिथाङा बुंनो सानदों जे बिपिएफ सरकारा बमाखौ होदों नङा होमबा? हाग्रामा महिलारियानो बमाखौ बेरहोदों नङा होमबा? बेफोरबायदिसो बुंनाय लाइनाव थांदों। बाट बिदि नङा बाथ्राया ना। आरो किसुमाना बुंदों जे मा होनना बुङो एनिथिं एमजिआ माने इउपिपिएलखौ बमा बेरहोदों। बिथाङाथ' बाथ्राखौ बुंदोंसो इउपिपिएलआथ' बमखौ बेरहोदों होननानैथ' बुङाखैना बिथाङाबो नङा होमबा? फोरमायदोंसो बिथाङा भिडिअनि गेजेरजों। दा सोर होखो, बबे पलिटिक्सनि मानसि ना बले गुबुन जाथि, बेफोरबायदिसो बाथ्रा बुंदों। दा जोंनि बर'नि सायाव गोबांथार हारिया नोजोर होग्रा दङ। मानोना इउपिपिएलआ जेनदोंब्लाबो बिपिएफआ देरहादोंब्लाबो बिथांमोना गोरोबनाय बायदि जानानै दङ मिथिबायना, सिंजों सिं। बेखायनो जोंनि बर' हारिखौ मेगन सानानै गुबुन हारियाबो मावदों जानो हानाय बे खामानिखौ। नाथाय दायनिगिरिया सोर, बर'आनो मार ना गुबुन हारियानो मार, बेखौ मिथिनानै मोनाखै बा जों मिथिनानै मोनबाय होननायखौ जों खोनानो मोनदों आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खुगानिफ्राय। नाथाय बिथांमोना डिक्लेयार खालामथ'वाखै बा पाब्लिकलि खालामथ'वाखै, माखासे दायनिगिरिफोरखौ नागिरगासिनो दं होननानै। दा बे बेलायाव प्रकाश बिथाङा जे हाग्रामा महिलारि सार अर्थात बिपिएफ बा देरहानायनि उनाव बमा बेरदों होननाय माने बिथाङा माने बिपिएफ सरकारखौ दाय होनो नागिरदों, बिपिएफ सरकारखौ दाय जाबसिननो नागिरदों मिथिबायना? बिपिएफ सरकारखौ दाय जाबसिनो। अब्ला बेफोरबायदिबा दिनै बुंनो थाङोब्ला ओरैबायदिसो, खिन्थु बाथ्राया सिरियास नङा दे, आं माने बुंनोसो नागिरदों जेनेबा खोथासे खोथा बेफोरबायदि जों गावजों गाव सानलायलायोबा ओरैबायदिसो जायो मिथिबायना? जुदिहे प्रकाश बिथाङा बुंदोंब्ला बिपिएफ सरकार फैनायनि उनाव बमा बेरदों बा हाग्रामा महिलारिखौ बेरहोदों होननानै बुंनाय बायदिसो जादों नालाय, बे हिसाबै दिनै बुंनो थाङोब्ला इउपिपिएलआ बेरहोदों होनोब्ला नोंथांमोना गोसोआव मोजां मोनगोन नामा? मोनाना। बिदि नङाथ'। इउपिपिएलआबो बै बमखौ बेरहोआखै, सोरबा बिपिएफआबो सरकार फैनायनि उनाव बे बमखौ बेरहोआखै। बेरहोदों सोरबाया, नाथाय दिनै जोंनि बर' हारिफ्रा गावजों गाव पलिटिक्सखौ लानानै गावजों गाव माने नासयलायनाय बा दुसिलायनाय जागासिनो दङ बा सोंखारलायनाय जागासिनो दङ। बमायाबा सोर बेरहोमारखो दायनिगिरिया जानो हागौ जोंनि बर'आबो सोरबा नङा सोरबा, नाथाय बेयाव पलिटिक्सनि इनभल्भ दंना गैया बा पलिटिक्सनि मानसिफ्रा लोब्बा दंना गैया बेखौ जों उनाव मिथिगोन मिथिबायना तदन्तनि गेजेरजों। जोङो दानो बमा बेरनानै दावराव जानाय समावनो बा तदन्त जायैनि सिगांनो जुदि गावजों गाव दावराव दावसि जायोब्ला बिपिएफआ इउपिपिएलआ बिपिएफखौ जोङो नारसिनलायोब्ला बेवहाय जोंनि बर' समाजाव गेजेन जागोन ना जाया देलाय गुबुन हारिनिफ्राय? सोरबा गुबुन हारिया आखाइ दंब्लाबो बै गुबुन हारिनि मानसिया हमजानायानो नङा, जोंनि बर'सो हमजाजोबगोन मिथिबायना? गुबुन हारिनि खामानिब्लाबो जोंनि बर'आसो बेफोरबायदिबा हमजागोन। नारसिनलायोब्ला गावजों गावनो नाख्रेबलायोबा गोरलैयैनो जोंनि बर'फ्रा हमजालायगोन ना हमजालाया देलाय? नोंथांमोना बेयावनो मिथियोना? दिनै जोङो बर' सुबुंफ्रा खौसे जानांगौ ना बले गावस्रालायनांगौ? जोङो गोबाव समनिफ्रायनो नुबोगासिनो दङ जोङो गावजों गाव सोंखारलायनाय बा नाख्रेबलायनाय नासयलायनाय निन्दा होलायनायफोरखौ। दिनै जों बैफोरखौ गारनानै इउपिपिएलआ जेनदोंब्लाबो बा बिपिएफआ देरहादोंब्लाबो जोङो ज' जानो नाजाना, ज' जानो नाजा नङा होमबा? ज' जानो नाजा, ज' जानानै जोङो हारिनि थाखाय बा बर' समाजनि थाखाय माब्रैबा गोरिब गुन्द्रानि थाखाय खामानि मावलांनो हागोन जों बेखौसो सिन्था खालामनांगौ। जोङो दिनै नों बिपिएफआ देरहानायनि उनाव बमा बेरहोबाय, नों इउपिपिएलआ दिनै देरहानायनि उनाव सोरखौबा गावथारहोबाय होनबा जानाय नङा? जागोन नामा? जायाथ' बेफोरबायदिया। दिनै बुंनो थाङोब्ला प्रमद बर' जोंहा बिटिआरनि नै बारग' सिएम नङा होमबा बा चिफ, बिथाङा सरकार सालायनाय समावबो गोबां गुला गुलि जादों
बेखौ मा प्रमद बर'आ सोरखौबा गावथार होदों नामा बुथार होदों नामा दिनै बमा बेरदों बेखौ मा हाग्रामा महिलाया बेरहोदों नामा बेरहाखैना बेफोरबायदि नङा बेखायनो मिथिबायना जोंनि माखासे ससियेल मिडियानि मानसिफ्राबो नाबां जाबां खोथाखौ बुंद्रायो मिथिबायना दा जोङो जेरै प्रकाश बिथांमोन बायदि आरोना प्रकाश नार्जारि बिथांमोन बायदिया मानो जानला मेनला खुगा दं होननानै मानो साननो गोरों सुबुंफ्रा मानो इन्टेलिजेन्ट मानसिफ्रा मानो माइन्ड गोनां मानसिफ्रा मानो जानला मेनला बुंद्रायो मानो जानला मेनला बुंद्रायो अब्ला नोंथांमोन बायदि इडुकेटेड मानसिफ्रानो जुदि साननो गोरों माइन्ड गोनां मानसिफ्रा बुङोब्ला जोंफोरबायदिनि थाखाय मा जोंफोरबायदि नन क्वालिफाइड मानसिनि थाखाय मा बेफोरबायदि बाथ्राया बुंनो थाखाय जोंबो दिनै सोरबा इउपिपिएलआनो बमाखौ बेरहोदों होनना बुङोब्ला नोंथांमोना मोजां मोनगोन नामा मोनाना बेखायनो बेफोरबायदि नङा सोरबा बिपिएफखौबो दाय होनो नाङा सोरबा इउपिपिएलखौ दाय होना बे पलिटिक्सजों आंनिबाथ' सोमोन्दोआनो गैया जानांगौ मिथिबायना बेखायनो बेखौ सोरबा दुथांफ्रा मावदों सोरनिबा मोजां खामानि मावनो नागिरनायखौ नोजोर बोनानै बा बर' समाजनि खौसे जानो नाजानायखौ बिथांमोना मेगन साहोफिननो थाखाय बा फिन गावस्रालाहैफिनबावनो थाखाय बा गावजों गाव आरो दाङाबाजि जासिन होनो थाखाय मेगन सानानै गुबुन हारियाबोथ' मावदों जानो हानाय ना नैबेखौ लानानै जोङो गासिबो माने गावजों गाव दुसिलायनायखौ गारनांगौ गोजानाव थानांगौ जों माब्रैबा खौसे जानो हागोन जों बेखौसो सिन्था खालामनांगौ दिनै बिपिएफआ देरहादोंब्लाबो बिपिएफजों इउपिपिएलजों मारै खौसे जानो हागोन बेखौ सिन्था खालामनांगौ बिपिएफआ सरकार सालायदोंब्लाबो इउपिपिएलखौ मारै बोजबनानै लानो हागोन बेनि फारसेसो साननांगौ जों मारैबा अनलायनानै बिदा फंबाय जानानै जोङो थोरसि गंसेयाव ओंखाम जालायफिननो हागोन बा माब्रैबा सिथ्ला गंसेनि बायदि जानानै जों संसारखौ सोलिलांनो हागोन बा बे बर' रायजो राजानि गेजेराव थानाय आइ आफा बिदा फंबाय जाम्बा जाम्बिखौ जों मारैहाय दैदेनलांनो हागोन बिथांमोननो जों माबोरैहाय अननाय होनो हागोन मारैबा जों बिथांमोननि गोरिब गुन्द्राखौ एसेबाबो माने मिडल क्लासाव लाबोनानै दोनफैनो हागोन मोजां लेभेलजों जों नायनो हागोन नैखौसो सिन्था खालामनांगौब्रा मा सोरबा देरहाबानो बिथांमोना बम गावनो नागिरदों बमा बेरहोदों बिदिथ' नङाना बाथ्राफ्रा दा नोंथांमोना मा सानदों बेखौ आं मिथिया जिखुनु जाया आंनि साननायखौ आं बुंबाय बेनि गेजेराव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादों माने निस्सय आं नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आसा खालाम